2022 नि फार्स्ट दालां माननाय बियो हेलौ फ्रेन्ड्स गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आव राम 2022 नि फार्स्ट दालां मानबाय आङो औवानि दालाङै नै दा जोङो थांगासिनो बार्थडे दङ सासे आगैनि बाजार खाथियावनो आरोना जोंनि बिरहांगाव बाजार खाथियावनो आरो नुसिगोनलाय दरलेखौ दिबिका दरलेखौ बेदर जाखावनाय निउ इयारबो नालाय दिनै गथ'आ जानुवारिनि 1आवनो जन्म मोनफैबाय जोंहा फैयै मा नुसिगोनलाय जानायनि अनगा आरो मा दंबावो बेसर दा जों माखासे थांगोरबाय दा जों माने बिब'जों आंजों थांगासिनो आरोना हासमुला जाखाबाय मा मोनजायो दा बेसर बारि फैबाय नै बेसर गोजा बियो बारबा खम साइज नुगोन गोमो जुइस जानो लांगोन मानसि दङ दे र' मानसिफ्रा नै दलायनो ओइ Rashni ले बार्थडे गला आंखौ बावबाय नामा आं सोरमोनलाय मैया स्कुलनिया मोसायोना आं मोसानो फोरोंदोंमोन नोंखौ नोंनि बावबायसो दिनै नोंनि बार्थडे दा दिनै आंनि बार्थडे होनलाय दिनै आंनि बार्थडे होनलाय नोंगौ होनलाय नोंगौ दे गुरिया गुरिया गोलैदों आंखौ नायदों बाहाय मालायदों बियो मालायखौ आयु रसगुल्ला मेथाइ सुदोंनो मेथाइ सुदों हा आदुलाय मा जादों आं हालासैलै Guria Guria thằng Phan ơi cô thọ Guria Dây nè. Abok. Nana. Yummy ले Yummy ओंखाम जाखांगलायबाय अमा बेदरजों थिगसे आरोबाव गोदोनासे दहायनो जाखांबाय सां गोथाव आरोबाव दा जाबावबाय बार्थडेआव थांनोसै नेमला रशनिनि बार्थडेनि
आं मोजां मोना आङो मेगनखौनो गिजो फुथुलानिखौ ओइ थांसै र' बिरफुगोन गय जायाखै र' लाबाय बिलाय आंखौ लायासै होनलायलायबाय थांसै जाखांबाय आदै मा होनदों जाखायोथ' आरो नालाय लगायफ्लागासिनोसो खुगायाबो हांखायोलाय लाजिफ्लालायो न'आवबा नोगोर जायो ओमफ्राय मेथाइबो जायाखै नागिरनानै एसे सोबलालायदों होनदों बुस्थुबो जाखै मेथाइबो जायाखै थाबायबो दे birdang Korea ada pilai Nisho la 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 na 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 Pego này buku dah. Kau buku dah. Terus ni. Deh, dil hai छोटा सा. Ui, angkat aku laba kina. Neng konde dah. Aku bazai thằng sang deh. Deh. Bazai kali ni bisa biar. Bye. Amo selalu bukan. Amo birthday girl ni Spanish bo. Thằng sai. Jangan thằng sih deh. Tuh bye bello. Bye. Angni birthday man cina indah. Birthday cina. Angko cuma le. Angko. Bunda dah. Saya sudah lah. Lemon cabai. Nah. Tengah sekolah baik. Birthday aja bye. Hangnasai. Kalau logofer दिनैनि भिडिअआ बेसिमनोसै नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव बुंबानो जाबाय ओमफ्राय अननानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट लाइकजों साबस्क्राइबबो खालामना होदो दे बे शेयारखौ एकदम हाजासे खालामबानो जाबाय बेनोसै बाय